नोंथांमोनहाबो जुदि आधार कार्ड PVC प्लास्टिक कार्डखौ नोंथांमोनहाबो जुदि अर्डार खालामनो गोसो दंबा एबा दासिमबो अर्डार खालामाखैबा नोंथाङा 2 मिनिटनि गेजेरावनो 2 मिनिट्सनि गेजेरावनो बेखौ अर्डार खालामनो हायो। दा आं दिन्थिगोन नोंथांमोननिसिम। दा आंनि आखायाव मोनसे कार्ड दङ, नाथाय बियो अरिजिनेल नङा, बियो आं बानायनानै लानायमोन। दा बेफोरबायदि मोनसे गभर्नमेन्टनि थ्रुयैहाय बा गभर्नमेन्ट वेबसाइटनि थ्रुयै, आधार वेबसाइटनि थ्रुयैहाय नोंथाङा बेबायदि PVC आधार कार्ड प्लास्टिकनि अर्डार खालामनानै लानो हायो। बे 2 मिनिटावनो जायो नोंथांमोन, आरो नोंथाङा बेखौ मबाइलनि थ्रुयैनो खालामनो हायो। बेनिखायनो दा माब्रै खालामनांगौ नोंथाङा बे भिडिअआवहाय गुवारै मिथिगोन, आङो स्टेप बाय स्टेप खालामनानै होगोन। दा नोंथाङाबो जुदि बेखौ अर्डार खालामनो सोलोंनो गोसो दङब्ला नोंथाङा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलां। आंनि मुङा अमृत बसुमतारी। नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव फिन बरायबाय। जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दे बिदिब्ला नोंथांमोन जोङो थाबैनो PVC प्लास्टिक आधार कार्डखौ अर्डार खालामदिनि। दा नोंथांमोनहा फैदो मबाइल स्क्रिनाव। आङो दा स्क्रिन रेकर्डिं खालामबाय नोंथांमोन। दा जोङो PVC आधार कार्डखौ अर्डार खालामनो थाखाय मोनसे नङा मोनसे ब्राउजाराव क्लिक खालामनांगोन बा ब्राउजाराव सार्च खालामनांगोन। दा आङो क्रोम ब्राउजाराव क्लिक खालामसै। क्रोम ब्राउजाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैगोन नङा होमबा, गुगोल। बेहाय जोङो सार्च खालामनांगोन। बाहाय सार्च खालामनांगोन नोंथाङा माइ आधार UIDI.gov.in बिनिफ्राय बेखौ सार्च खालामनांगोन। सार्च खालामबा नायदो माइ आधार, बे माइ आधाराव क्लिक खालामबानो जाबाय। बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन। दानिया बेखौ जोङो सिगांग्रो मबाइलखौ जोङो डेस्कटप साइड खालामग्रोनि। डेस्कटप साइड खालामनो थाखाय नोंथाङा नैबे आगदानि गोजौ कर्नारावहाय 3 डट दं, बाहाय क्लिक खालामदो। बेनिफ्राय नैबेखौ डेस्कटप साइड, आंना अलरेडि डेस्कटप साइडखा। दा बेखौ मबाइल नाम्बार रेजिस्टार नङा आधारजों, बे बिथांमोनहा नैबेहाय अर्डार आधार PVC कार्ड बेहाय क्लिक खालामनांगोन। बिनिफ्राय आङो बेखौ सर्टलि खालामनानै खोन्थागोन। बेवहाय आधार नाम्बार होनांगोन नोंथाङा, नङाबा इनरलमेन्ट आइडि, जे आधार कार्ड बानायनायनि समाव मोनसे इनरलमेन्ट पेपार मोनो नङा होमबा, बाहाय आइडि थायो। दा बेखौ नैबेहाय इन्टार खालामनांगोन। बिनिफ्राय गाहायाव खेबसा, ओरैहाय जे खेबसा देखायदों बेखौ, बिनिफ्राय जेन OTP खालामनांगोन। बेखौ बिनिफ्राय खालामनाय नङा, आंहा अलरेडि मबाइल नाम्बार रेजिस्टारखा हिसाबै। बिनिफ्राय आं बेक थांगोन। बेक फैनानै बिनिफ्राय आङो नैबेहाय लगइन खालामगोन। जायफोरना मबाइल नाम्बारा आधारजों रेजिस्टारखा बियो नैबेहाय लगइन खालामग्रोनांगोन। दा बेबायदि इन्टारफेस फैगोन लगइन खालामनायनि थाखाय। नैबेहाय नोंथाङा आधार नाम्बार होनांगोन। दा आङो आंनि आधार नाम्बारखौ होनसै थाबैनो। इन्टार खालामबाय। बेनि उनाव नैबेहाय गाहायाव खेबसा, नैबे गोजौआव जे जों खेबसा नुदों होमबा बेखौ, नैबे गोजौआव जे जों खेबसा नुदों बेखौ जों बाहाय इन्टार खालामनांगोन। जेरै बाहाय लेटार दं बेबायदिनो होनांगोन, नङाबा मिस्टेक जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा मोजाङै नायनानै बेखौ इन्टार खालामबानो जाबाय। आरो जुदि सिनायाखैबा नैबेहाय रिफ्रेस खालामनो हागोन नैबे खनायावहाय। दा बिनिफ्राय नोंथाङा सेन्ड OTP क्लिक खालामबानो जाबाय। आङो सेन्ड OTP क्लिक खालामबाय। दा आं OTP खौ नेनोसै। मबाइल नाम्बाराव आंना OTP फैबाय, आं बेखौ कपि खालामबाय। जे आंना OTP फैदों बेखौ 247741 दानिया नै OTP होनाय लोगो लोगो बेयो लगइन अपसन फैबाय। नैबे लगइनाव सिम्पलि क्लिक खालामदो। दानिया नैबे नेक्स्ट इन्टारफेस फैनोसै हा। दहाय आं सिगाङाव दिन्थिदों बेबायदिनो फैबाय। दा बाहाय गासिबो आधारनि सार्भिसेसफोरा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनबाय। नै दानिया बाहाय मोनसे अपसन दं, नैबेहाय अर्डार आधार PVC कार्ड, बेवहाय क्लिक खालामनांगोन। नैबेहाय आं बाहाय क्लिक खालामसै सिम्पलि। दानिया क्लिक खालामखांनायनि उनाव नायदो बेबायदि इन्टारफेस फैबाय। बे PVC आधार कार्डआव नोंथाङा मा मा सिकिउर मोनगोन नैबेहाय लिरनाय दं, नायबानो जाबाय। आधार कार्डआ बेबायदि फैगोन हा नोंथांमोन। बिनिफ्राय बेखौ 50 रुपिस लानाय जागोन। बियो पस्टेलनि थ्रुयै, इन्डिया पस्टनि थ्रुयै नोंथांनि एड्रेसाव फैगोन। आरो नोंथाङा बेखौहाय खनसे नैबे प्रफाइलाव क्लिक खालामनानै नायबानो जाबाय। नोंथांनि आधार कार्डखौ प्रफाइलाव क्लिक खालामदो। बेनिफ्राय आङो बेखौ ब्लार खालामनाय जागोन। नोंनि आधार कार्डआव एड्रेसफोरा थिग नंगौना नङा बेखौ नायबानो जाबाय, बा डेट अफ बार्थफोरा। दा आङो उल्था नायनोसै, बेक साइडनिखौबो बेबायदि नुगोन, बेक साइडनिखौबो। दा आंनिया गासिबो थिगै दंजोबो हिसाबै आङो बेखौ अर्डार खालामनोसै। दा बाहाय आंनि नाम, डेट अफ बार्थ गासिबो फैजोबगोन। दा सिम्पलि नैबे गाहायथारावहाय नेक्स्ट लिरनाय दङ, बाहाय क्लिक खालामबानो जाबाय। नेक्स्टआव क्लिक खालामखांनायनि उनाव दाना नैबेहाय पेमेन्टनि अपसन फैबाय हा। GST लाफानानै 50 रुपिस नोंथाङा
बाहाय पेमेन्ट खालामनांगोन दा नैबे लिरनाय दं you can find more information on the payment collection refund process here दा नैबे आङो पेमेन्टनि माबायावहाय क्लिक खालामनोसै क्लिक खालामबाय नायदो बाहाय नुनो मोनबाय नोंथांमोनहा बेखौ आङो क्लोज खालामसै बेखौ नोंथांमोनहा बिदि जुम खालामना फरायबानो जाबाय जुदि बेनि फारसे मिथिनो लुगैदोंबा दा आङो नैबेहाय पेमेन्टनि अपसनाव क्लिक खालामसै नैबे टिक मार्क होनांगोन हा नैबेहाय बेनिफ्राय नैबेहाय मेक पेमेन्टआव क्लिक खालामदो गाहायथाराव नुदों जानांगौ नोंथांमोनहा मेक पेमेन्टआव क्लिक खालामबाय आङो बेनिफ्राय नायदो बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनबाय 50 रुपिस बेहाय पेमेन्ट खालामनांगौ नङा होमबा दा बाहाय गोबां रोखोमनि अपसन दङ पेमेन्ट खालामनो थाखाय इउपिआई नि थ्रुयैबो खालामनो हागोन बा एटिएम कार्डनि थ्रुयै बा डेबिट कार्डनि थ्रुयै नोंथांमोनहा बानायनो हागोन बेखौ WhatsAppनिबो अपसन दं पेटीएम दङ हा दा आङो बेखौ सिम्पली नैबे गुगल पे फन पे इउपिआई आव क्लिक खालामसै हा इउपिआई निफ्राय दा बाहाय ओटीपी फैबाय नैबेनिफ्राय खेबसेनो दा बाहाय नोंथाङा एन्टार खालामदो बेखौ 515602 बेनिफ्राय नैबे प्रसिडआव क्लिक खालामबानो जाबाय प्रसिडआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय नायदो दानिया गोबां रोखोमनि अपसन फैबाय दानिया आङो बेखौ फनपेनि थ्रुयैनो खालामनो सानदों फनपेआव क्लिक खालामबाय आङो दानिया नोंथाङा फनपे इउपिआई आईडी खौ होनांगोन भाई हा दानिया इउपिआई आईडी खौ नोंथाङा जुदि मिथियाबा नोङो फनपेआव थांदो आङो फनपेआव थांनानै दिन्थिनि जुदि नोंथांनाव गोसोआव गैयाबा आरो दानिया नोंथांनि इउपिआई आईडीआ नैफायनो दङ नङा होमबा बेखौ क्लिक खालामनानै जोङो कपि खालामसै कपि खालामबाय आङो कपि खालामनानै दानिया नोंथाङा नैबेहाय इन्टार इउपिआई आईडीआवहाय पेस्ट खालामबानो जाबाय हा बेफोरबायदि दानिया भेरिफाइआव क्लिक खालामदो दानिया नैबे भेरिफाइआव क्लिक खालामबानो जाबाय सेभ माय डिटेल भेरिफाइ जाबाय हा भेरिफाइ जाखांनायनि उनाव प्रसिडआव क्लिक खालामबानो जाबाय आङो प्रसिडआव क्लिक खालामबाय दानिया बेयो नै डाइरेक्टलि फनपेआव फैबाय हा दानिया नै फनपेनिफ्राय मेसेज फैबाय दानिया बेखौ पेआव क्लिक खालामबानो जाबाय पेआव क्लिक खालामबा नायदो इउनिक आइडेन्टिफिकेशन अथरिटी अफ इन्डिया नङा होमबा बे आधार कार्डनि दा बेखौ आङो पेमेन्ट खालामसै बेखौ थाब पेमेन्ट खालामनांगोन बे टाइमजोंसो सोलियो दा आं पेआव क्लिक खालामबाय एचडिएफसि बेंक आंना बेखौ सेलेक्ट खालामबाय आङो पे दानिया नोंथाङा बाहाय नोंनि पिन क'डखौ होबानो जाबाय इउपिआई आईडी खौ दानिया पेमेन्ट जाबाय हा नोंथांमोन नै 50 रुपिस आंनिफ्राय दानबाय बेंकनिफ्राय जाबाय नै आंनिया पेमेन्ट जाहैबाय दानिया आं बेखौ बेक खालामथारसै हा दानिया आं नैफ्राय फैफिनसै नायदो नोंथाङा नुनो मोनबाय आंनि PVC कार्डआ अर्डार जाबाय हा नोंथांमोन ट्रान्जेक्शन स्टेटास सक्सेस नैफ्राय नुनो मोनबाय दा नैबे नाम्बारफोरखौ आङो ब्लार खालामनाय जागोन पेमेन्ट डेट एन्ड टाइम नैफ्राय नायदो दिनै 12 तारिख 1/20/24 23:36:11 सेकेन्ड बेहाय पेमेन्टआ आंना 50 रुपिस जाबाय दा नोंथाङा बेखौ बे आननलेजमेन्टखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन दा आं बेखौ नैबे डाउनलडआव क्लिक खालामसै नैबे क्लिक खालामबानो जाबाय बियो PDF फाइलाव फैगोन नोंथांनाव नायदो फैबाय हा दा बेखौ सेभ खालामनानै दोनबानो जाबाय नोंथाङा बेनिफ्राय बियो 7 to 10 बा 15 डेजनि गेजेराव नोंथांनि जे एड्रेस आधार कार्डआव जे एड्रेस दं बेवहाय बियो इन्डिया पोस्टनि थ्रुयैहाय सौफैगोन बेनिफ्राय नोङो कालेक्ट खालामबानो जाबाय जेब्ला सौफैयो दा बेखिनियानो नोंथांमोन जोबोद इजि